फोरानदों ओमफ्राय नो थालिर लायनो थालिर रुनानै जानो मैगं लांनो हायोबा बनानै माथो ओरैजों खालाम ओरै मोखांजों खालाम केमेराया रो आखाइजों रो नै जोंहा बोराय बुरै थालिर दानना लायनो नागिरदों थालिर हनै बागानाव माबानो थिनदों आं होदो याव सालायनो हाला मबाइलाव नोंखौ खेबनोसै लायो बैलाय हनै सोर साइकेला खेबनांगोन ना माने आंखौ माइयानो बोरैबा जाजोब्बाय थालिर दाननो नागिरबाय थालिर दा रुनानै जानो फैसिनबा आं गोजौनिखौ खेबलामोन बायदों नालाय बायनो थालिरा बैखौबो एवस्रांना होजोबनांगौ फाननानै जाग्राया गयानो फानफौजोब्बाय आयै बायबावबायसो हनै गया होबाय नै बिथाङा बन्द'कर' नै गावजोब्बाय माइरं गैया जाहा इदिखौनो रुनानै जानांगौ साइकेला अबस्थायानो गैबावा नै थिखोनायखौ हर गोजानाव थांना आंखौ नुजोबदों गोजानाव थाब्रा आथा नांजोबबायलै बेरे दंखायोना बैयाव गया जि जौबायमोन हनै बैयो सब एवस्रांजोबनांगौ स्रां हाग्राबो एवनांगौ नै जोंना बागाना खेबसे खेबहरनांगौ ना